बाक्सा जिल्लानि बाथाबारि हाग्रा ओनसोलनि मावख'नि सिङाव थानाय 2 नं सनापुराव हाग्रानि मोनसे मैदेरनि फालोआ थांनाय साननिफ्रायनो सुबुं मैखोम ओनसोलाव हाबफैनाय समनि गेजेरावनो दिनै मैदेरनि गाग्लोबनायाव 3 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो। दिनै गुवाहाटीनि बेलथलायाव थानाय रुक्मिणी नोगोरनि बिहु गेलेग्रा फोथाराव दुलाराय आसाम PHE बिफाननि अरायथा नङै मावफारियाफोरा खौरांगिरि मेल खुंनानै गोख्रों फोजोबस्रांनाय फोरमायो। गोलाव समनिफ्रायनो मोननांगौ मोनथायनिफ्राय जानगाराव थाबोनांनायनि थाखाय गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। बङाइगावनि हाबसारा सदलसाथियाव आयेन बेरेखा फालांगिरिनिफ्राय मोसौ बेदर बोखांनो हानाया दुंहाव थासारि सोमजिहोदों। हिन्दु धोरोमारि मैखोम हाबसारा ओनसोलनि गंनै हटेलाव फालांगिरिया मोसौ बेदर जगायनो थांनाय समावनो ओनसोलनि सुबुंफोरा 25 केजि लिरथायनि मोसौ बेदरजों आब्दुल हामिद मुंनि सासे सुबुंखौ हमनो हायो। गा-38 अभिरुचि गेलेमु सानखौ दिनै गुवाहाटीआव खुंफुंलाङो। अर्जुन बान्था मोनगिरि भगेश्वर बरुवानि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बे हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो खुंफुंनाय जायो। बे साननि बाहागो महरै सान्दामारिनिफ्राय नेहरू स्टेडियामसिम मोनसे साइकेल रेली खुंफुंनाय जायो आरो बे साइकेल रेलीखौ बेखेवनाय हाबाफारियाव भगेश्वर बरुवाया बाहागो लादोंमोन। बावैसो सान सिगां आसाम-मिजोराम सिमायाव गुलि गावलायनाय जाथायनि उनाव मोन्नैबो रायजोनि गेजेराव जालांनाय गोरोबथाखौ मिजोराम पुलिसआ फिन खेबसेबाव सिफायफिननायखौ नुनो मोन्दों। हाइलाकान्दि जिल्लानि इनार लाइननि संरैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलनि धलाइखालाव मिजोरामआ गोरोबथा सिफायनानै 2 केम्प लुफुंदों। बे खोथाखौ आसाम पुलिसआ ड्र'नजों नायबिजिरनायाव मिथिनो मोनो।